खुलुमबाय। गिबियावनो आङो रौता बियाबनि जानानै रौता ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर जासिबाय। रौता ओनसोलनि गासैबो जाथि जन'गस्थि बिथांमोना दिनै सोलायनायखौ नायगिरनानै इउपिपिएलनि जोंनि देरहासारनाय आरो बे एबारै इउपिपिएलनि सरखार फैनायाव रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होनायनि थाखाय, हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर जासिदों। नैथियाव आङो जोंनि इउपिपिएलनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों। बिथांनि दैदेननायाव दिनै गोदान मोनसे सरखार फैबाय आरो बे सरखारखौ लानानैनो जोङो फैबाय थानाय समाव गोबां मोनसे थांखिजों माखासे हाबाफारि रनसायदों। बे हाबाफारिखौ मावफुंनायाव आङो आसा खालामो जोंनि नैबे बिटिआरनि सरखाराव जोंजों लोगोसे अपजिसनाव थानाय गोबां बिजाथि बिथांमोनाबो जाहाथे जोंखौ हेफाजाब मदद होयो, आं बेखौ गुरै खावलायदों। आरो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलनि डेभेलप जानायनि थाखाय, डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन। आरो आङो बिखेखकै जोंनि रौता ओनसोलाव थानाय गोबां गोग्लैसोनानै थानाय खामानि दामानि, लामा सामा, दालां, दै खुरखानाय आरो जोंनि बेकार जेंना, जोंनि सोलोंथाइनि बेबस्था, बेफोरखौ जोङो थिग खालामनो थाखाय गासैबो हाबाफारि रनसायदों। बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बिटिआर ओनसोलाव जेसांखिनि सोलोंथाइनि इनस्टिटिउसनफोर फैदों, बे सोलोंथाइनि इनस्टिटिउसनफोरखौ जोङो गायसननायनि मोनसे थागथियारि खालामदों। जेसांखिनि बिटिआराव जोंहा दफाफोर दङ, बे दफाफोरखौ मावफुंनायनि जोङो मोनफा मोनफा हाबाफारि लादों। दा बेखायनो जोङो सानदों बिटिआरखौ जोङो जोंनि नर्थ इस्टआवनो बिटिआर ओनसोलखौ मोनसे मडेल हिसाबै, बिटिआर ओनसोलखौ मोनसे जों नर्थ इस्टनि मोनसे मख'जाथाव मोनसे जायगा हिसाबै जों गायसननो हाबाफारि लादों। बेखायनो आं सानो रायजो राजाफ्रा जोंजों हेफाजाब होगोन। फैबाय थानाय समाव इउपिपिएलनोनो बा इउपिपिएलजोंनो थाबाय थागोन, आंहा बे मोनसे बिसास दङ। नैबे समाव जे नोंथांमोननि जि राजखान्थि हान्जाया जे गोबां समनिफ्राय जि बुंबोबाय थादों जे जि निबनिया जायखिजाया जायखौ बुङो बेकार जि समस्या, बे समस्याखौ सुस्रांगोन होननानै, बेखौ माबोरैहाय सुस्रांनाय जागोन? दा जोङो नायदों जोंनि बेकार जेंनाफोरखौ फोसाबनो थाखाय जोङो गिबियावनो जोंनि ओनसोलाव स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंनि मोनसे हाबाफारि लादों, आखाइनि हाबा, जाय आखाइनि हाबानि गेजेरजों जोंनि बेकार जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ जोङो मोनफा मोनफा फोजोबस्रांनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेनि बादैबो जोङो जोंनि बिटिआर ओनसोलाव 100खान गोदान मोनसे स्कुल खुलिगोन होननानै जोङो इलेकसननि सिगाङाव मोनसे खोथा होबोदोंमोन। बे स्कुलफोरनि गेजेरजों जोङो जायफोरा बेकार बिथांमोनखौ जोङो बाहाय आखाइनि हाबा फोरोंगोन। आखाइनि हाबा फोरोंनायनि उनाव जोङो बिथांमोननो खामानि होगोन। आरो जों सानदों नै जोंहा जोंनि ओनसोलाव बोसोराव जोङो 1 लाख बेकार जेंना जायफोरा सेंग्रा सिख्लाफोर दङ बेखौ जोङो फोजोबस्रांनाय मोनसे हाबाफारि लादों। आरो बिनि बादैबो जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि सेंग्राफोर दङ बेकार बिथांमोनखौ जोङो डिफेन्स लाइनावहा रिक्रुटमेन्ट होनायनि मोनसे हाबाफारि रनसायदों। आरो बेखौ जोङो भारतनि हम मिनिस्टार बिथां अमित शाहजोंबो अलरेडि रायलायबाय, बिथाङा जोंनो खोथा होदों। गतिके फैबाय थानाय समाव जोङो जोंनि ओनसोलाव थानाय सेंग्राफोर जायफोरा बेकार बिथांमोनखौ फारि फारि जोङो जों फोजोबनायनि मोनसे हाबाफारि रनसायदों। नैबे समाव जे बिटिसिआव जे 17 बोसोराव जे गोबां करापसन जाबोबाय, नैबे समाव जे गोदानै जा बिटिआर, जा बिटिआराव करापसनखौ माबोरैहाय फोजोबगोन? नोंथांमोना आं बुंबाय थादों दि करापसनखौ फोजोबगोन होननानै, बेयाव माबोरै फोजोबगोन? निस्सय थांनाय 17 बोसोरावहा गोबां करापसननि मोनसे बदनाम बिपिएफ हान्जाया मोनबोबाय आरो खालामदों, बेखौ जों नुदों। आरो बे कारापसननि थाखायनो दिनै गोदान सरखार फैदों, बेखौ जोङो फोजोबनायनि मोनसे हाबाफारि रनसायदों। बेनि 1 नाम्बार खामानिया जाबाय जोङो जोंनि हाबाफारिफोरखौ, खामानि दामानिफोरखौ, अफिसनि खामानिफोरखौ जों अनलाइन सिस्टेम बानायगोन। जेब्ला जोङो सिस्टेम बानायगोन, इन्टारनेट सिस्टेम बानायगोन, अनलाइन सिस्टेम बानायगोन, अब्ला जोङो थारैनो बै कारापसननि जिथु हाबाफारि बेखौ जोङो 100आव 100% हायाब्लाबो साम एक्सटेन्ट जोङो 60-70% जोङो फोजोबनो हागोन, जोंहा मोनसे बिसास दङ। बेखायनो जोङो सानदों जे न'खरनि बिगोमाया जेब्ला थिग थागोन अब्ला गासैबो थिग जागोन। जेब्ला गंसे गारिनि इन्जिना थिग जागोन अब्ला बे गारिया थिगै खारगोन। बेखायनो जों सानो जे बिगोमाया जेब्ला थिग जागोन कारापसनाबो गासैबो जोबलांगोन, जोंहा मोनसे बिसास दङ। नैबे समाव जे नोंथाङा जे रौता समस्थियाव जि देरहासार जाबाय, दा रौता समस्थियाव बबे मोनसे खामानिखौ बांसिन जे गोग्लैसोनानै दङ होननानै नोंथाङा सानो? रौता समस्थियावथ' मोनसेल' नङा, गोबां खामानियाव हाबाफारिफोरा गोग्लैसोनानै दङ। थांनाय 17 बोसोरावहा मोनसेबो खामानि जायाखै। जादोंब्ला थाखा फैसा जानाय, कारापसन खालामनाय बेल' जादों। जोंनि ओनसोला रौता ओनसोला बा रौता समस्थिया 3 दैमा दङ। बे 3 दैमाया सम सम जोंखौ दिगदार होबाय थायो, खुरखाबाय थायो। बे मोनसे 1 नाम्बार जेंना। लामा सामानि जेंना, जोंहा लामा सामाफोरा बिराद गोग्लैसोनानै दङ, लामा सामाफोरा डेभेलप जायाखै, बे जागोन। आरो बिनि उनाव जोंहा सोलोंथाइफोरनि जेंना दङ। जोंनाव सोलोंथाइ जाफोर स्कुल कलेज दङ बेफोरखौ जोङो थिग खालामनायनि मोनसे हाबाफारि रनसायदों। बिनि बादैबो जोंहा दङ बेकार जेंनाफोर दङ। आरो जोंहा जोंनि ओनसोला मोनसे आबाद मावनानै जाग्रा मोनसे ओनसोल। बे आबाद मावनानै जाग्रा ओनसोलखौ जोङो आबादनि गेजेरजों माबायदि जोङो खामानि बा माबायदि डेभेलप खामानि बा माबायदि जोङो डेभेलप लांनो हायो बेखौ जोङो हाबाफारि रनसायदों। बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ एग्रिकालसार सेक्टराव जोङो माबायदि डेभेलप खालामनो हायो बिनि मोनसे जोङो सिन्था सरसा खालामनाय जादों। दा बेखायनो जोङो दिनै मोनसेनि उनाव मोनसे जोङो प्रजेक्ट लाबाय थादों, हाबाफारि रनसायदों। बेखायनो जोङो पलिसि 1 नाम्बारा जाबाय पलिसि थिग खालामनांगोन। पलिसि थिग जायोब्ला जेब्ला हाबाफारिफोरखौ जों थिग रनसायगोन अब्ला गासैबो लासै लासै जालांबाय थागोन, आंहा मोनसे बिसास दङ। बेखायनो जोङो रौता ओनसोलखौ बा रौता समस्थिखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारि मावलांगोन आरो बेखौ जोङो हागोन होननानै बिसास दङ आंहा। Thank you.